साखावनानै मालाबाबो थैया ड्रिम थानाय गथ'फोरा सिमां थानाय गथ'फोरा बिसा बाइक सलायना होदो बासिनो हाखाया खिन्थु बिसोरा ओरैबायदि मोनसे गाज्रि स्वभाब दङ बै सिख्लाफोरा बिसोरनि खाथि सिं थाबायलाङोब्ला मेगन सिं नायना गुन्दा दा दाखुखु नाय नङा बे स्वभाबखौ मा नायलाय मा बिमा खर' नायनाय जायो गिगोन माथो सिख्लाफोरा बेफोरबायदि नायबा लिडारासो आंसो So hello guys, good morning. आसा खालामदों बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरो मैयाथ' माने एप्रिल फुलमोन नालाय गोबाङानो गोबांखौ माने एप्रिल फुल खालामबाय जानो हागौ आरोना सोर माने साबैसे एप्रिल फुल खालामखो साबैसेखो हाखो कमेन्ट खालामनानै खिथाहरनो दाबाव आरोना आरो लोगोफोर दिनैनि टाइटेल आरो थाम्बनेलखौथ' नायनानै एसेब्लाबो बयबो मिथिखाबाय जानो हागौ आरोना लोगोफोर दिनैनि आपडेटआ सोरनि सायाव जागोन बिदिब्ला लोगोफोर सोरबाफोर जुदि गोदानै आंनि चेनेलाव हाबदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो आरोना सिगाङावनो बिनिफ्राय लोगोफोर भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय आरोना स्किप खालामनाङा गोबाङानो आरो फेसबुकआव आरो इउटुबाव मोनखाबायबो जानो हागौ आरोना बे भिडिअखौ दिनैनि भिडिअआ माने जाय माने बाइक साखावनानै बै सिख्लाफोरखौ नायो मेगन खनाजों बिनि सायावनो माने जोंहा आब'आ मा बुंदों बे आपडेटखौ नायनानै ला आरोना माने फारसेनिफ्राय नाय आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि सिख्लाफोरखौ जुदि नायनोबा एखेबारे सानग्लासखौ गाननानै लाखा आरोना बेनिफ्राय माने खनाजों नायोना एखेबारे माजों नायो नायलाबायबाय थादो आरोना लोगोफोर बिदिब्ला जोंहा नैबे आब'आ मा बुंखो भिडिअखौ नायग्रोना लादो चलो बै एसे मोदोम फिसा फिसा लिंगब सेंग्राफोरखौ नायनायाव ओरैबायदि हेन्डसाम नुयो आयो नायबाय थाथावथाव नुखायो आरो बिसोरनि गाननाय ड्रेसफोरखौथ' बासिनो हाखाया ओरैबायदि बिउटिफुल नुखायो आरो बिनि सायाव बाइक सलायना होदो बासिनो हाखाया अच्छा कैसी लगी खिन्थु बिसोरा ओरैबायदि मोनसे गाज्रि स्वभाब दङ बै सिख्लाफोरा बिसोरनि खाथि सिं थाबायलाङोब्ला मेगन सिं नायना गुन्दा दा दाखुखु नाय नङा बे स्वभाबखौ मा नायलाय मा बिमा खर' नायनाय जायो गिगोन माथो सिख्लाफोरा बेफोरबायदि नायबा ना नोंसोरखौ नुनायाव ओरैबायदि हेन्डसाम नुयो बेफोरबायदि नाय नङा ना गुन्दा दा स' लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेनोमोन आरोना आरो लोगो सेंग्राफोर माने बेजोंनो माने जावजाना थानोसै नामा बेखौ लागायफिनदो ना सोरबा एसे उल्थानो हरफिनदो आरोना माने सेंग्राफोराथ' जोगोमान जावजाखाबाय नुखाबाय दा जावजानायखौ नुखाबाय दा नैबे स्क्रिनाव होनायानो नै आरो होबावबाय आं स्क्रिनाव मा सेंग्राफोरा बेखौ नायनानै थाबाय थासिगोन नामा लागाय हरफिनदो ना सोरबा सासे लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै आरोना लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय दिनैनि भिडिअखौ माने जास्ट इन्टारटेनमेन्टनि थाखाय खालामबाय आरोना माने जोंनाबोथ' सेंग्राफोरा बेफोरबायदिनो गोबाङानो दं नालाय माने होनोब्ला बाइक सालायनानै सिख्लाफोरनि सिगाङाव माने सालायथिंनानै माने ओरैबायदि खावला सिबला माने बेफोरबायदिनो मा खालामखायो नालाय बेखायनो माने नैबे आब'आ बेफोरबायदि बुंबाय आरोना लोगोफोर आरो गोबाङानो खालामा आरोना बयखौबो बुङाखै सासे सानैया दङ बेफोरबायदिनो साफ्रि जेरै साफ्रि बेफोरबायदिखौ बुंबाय आरोना दिनैनि आपडेटआ बेनोमोन आरोना लोगोफोर अच्छा भाई कैसी लगी अरे झूठ बोल रहा है ये झूठ बोल रहा है